गोरबोखुंगुर नामा? अ अ अ अ आंसो सोरमोनबा? हलि मलि मा होनदों? हलि मलि हलि मलि आच्छा सार इंलिश मेकार बायदि खासे सारा माने आंखौ जेनेबा आंनि स्पन्सरशिपनि थाखाय आंखौ कल खालामदो ओरैबायदि जाम्बा बनायदों आङो माने ओमफ्राय आदा नोंथांनो आं मोनसे बाथ्रा सोंसै आरोना जोंना ओमफ्राय आदाया बिनि एन्सारखौ होनो हाथारनांगोन जिहेतु आंखौ थगायदों आदाया अके ओमफ्राय बे बाथ्रायानो जाहैबाय अ नाम्बारखौ माने बाव मोना दानि मेहेरा हरदोंमोन आंनो आच्छा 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 ओमफ्राय आदा ओमफ्राय नोंनि बै स्पन्सरनि खोथा औ रायलायनो बेथ' आंनियाव मोनसे स्पन्सर फैदो आरोना औ ओमफ्राय औ बिराद फेक्सो ना मा आरो खानसे सिगाङावबो खामफेराखै खानसेबो अ बेखौनो आं मेहेरदानो एसे सोंहरदोंमोन र' अके अके ओमफ्राय आदाया माबा मोनसे मिथियो नामा? आंना बेलेगसोना नोंसिनाबा मानि बिना आंनिया थारमाने मोनसे माबा मा होनो बे एप आरो कासकारो ना मामोन अ केसकारोआनो दे अके केस अ कर'नि ना केसकारो बिनि सायाव बनाय होनना बुंदों आरो मोननैसो भिडिअनि सिगाङाव 10 सेकेन्डसो बुंना हो अके ओमफ्राय फैसा हरगोन होनना बुंदों आरो 1000सो होनदो होननायालाय अ बेनोथ' बानायनाय ना ट्राइ खालामनायबानो जाबाय ट्राइ खालामलायनाय जाहैबाय दा ओमफ्राय फिक्स खालामनानै लाग्रो आच्छा आच्छा औ होद मा मिनिखोलै प्रें होद नोंखो र' मासि लांदोलै Oh my God. होद Holy moly, holy moly. थैगोनलै नोंदों आंसिनो माने भिडिअखौलाय गासिबो नुखाबाय जानो हागौ मेहेरदानि चेनेलाव ओमफ्राय माने मेहेरदाखौ ओरैबायदि थगायबाय आरोना इंलिश मेकार जाफ्लाना माने लोगोफोर बाथ्राया ओरैबायदि जादोंमोन माने आंनि मोनसे स्पन्सरशिप फैदोंमोन आरोना फार्स्ट टाइम थाखाय स्पन्सरशिप माने लोगोफोर स्पन्सरशिप माने ओरैबायदि बुस्थु माने मोनसे कम्पानि आरोना सम मोनसे कम्पानिनि मालखौ माने आंनि भिडिअनि जोहै प्रमट खालामनायखौनो स्पन्सरशिप बुङो आरोना लोगोफोर माने बिसोरनि माल प्रडाक्टखौ माने आङो जेनेबा नोंथांमोननो जेनेबा माने बिसोरनि मालखौ जेनेबा बुंना होनाय बायदि आरो प्रमट खालामनाय बायदि एडभार्टाइज होनाय बायदि आरोना एडभार्टाइजखौनो बुंजागोन बेयो स' बेखौनो बुङो स्पन्सरशिप माने बिदि बुंना होदोंबा माने बिसोरनि सेलाबो बारा जागोन नङा होमबा कास्टमार बारायगोन ओमफ्राय आंनो जेनेबा माबा मोनसे होगोन आरो बेनि थाखाय माबा मोनसे 1000 2000 आंनो 1000 होगोन होनना बुंदों बिसोरो बे स्पन्सरशिपआ फेकबो थायो आरो आसलिबो थायो आरोना माने फेक आजिखालि बहुत फेक स्पन्सरशिप फैयो आरोना स' बिनि थाखायनो आं मेहेरदानियाव सोंहरदोंमोन माने मेहेरदाया माहाय गोदोर माने माहाय सिगांनि सिनियर इउटुबार ना स' बिनिखौ सोंहरदों आरोना माने बियो स्पन्सरशिपखौ खालामफेरदों खालामफेराखै माने बोरै खालामो बिनि आइडिया एसे बिहरदोंमोन आरो आदानियाव आदायाबो खालामफेराखैमोन ओमफ्राय आदाया ओरैबायदि मोनसे आंखौ दुस्थ' खालामबाय माने आदायाथ' पुरा थगायनायाव एक्सपार्ट दङ प्रेंक खालामनायाव ओरैबायदि एक्सपार्ट आदाया ओमफ्राय मेहेरदाया आंखौ बिदि बुंबाय आरोना नोङो माने गोरों मानसिफोरनाव सों आंबोथ' रोङा आंबोथ' खालामफेराखै सोरबा स्पन्सरशिप मोनफेरनाय मानसिफोरनाव सोंलायबाय आरोना ओमफ्राय आंनियावथ' बिदि लोगो गैया स्पन्सरशिप मोनफेरनाय ओमफ्राय बे बुंबाय आरो आंखौ नोङो इंलिश मेकारनाव सोंलाय बिदि जाहैबाय आरोना ओमफ्राय दसे थाना मोनसे आननन नाम्बारदो कल फैबाय लोगोफोर माने आननन नाम्बार आरोना सेभ गैयै नाम्बार ओमफ्राय आं कल हमबाय हेल' जाहैबाय ओमफ्राय बेयाव हेल' जाहैबाय आरो बेयो ओमफ्राय आं सोर जाहैबाय ओमफ्राय बेयाव आं कल रेकर्डिं दोनखायोना आं खोन्थाखाबाय बेयाव हलि मलि बुंबाय आरोना बेयो आं खिथानाया कल रेकर्डिंखौ ओमफ्राय आङो आसरित आरोना ओमफ्राय आं सानदों माने आं मेहेरदाखौ माने सानथाराखै मानोना बियो बुंखादोंमोन हलि मलिनो माने नाम्बार हरगोन बे टाइम बुंदोंमोन आरोना आदाया ओमफ्राय बे मेहेरदाया हरमारबायसिना बायदि सानदों आरोना ओमफ्राय बेयाव बुंखादों हलि मलिया माने मेहेरदाया आंनो नाम्बार हरदो आरो बेनि सिगाङावबो इंलिश मेकारदों एसे माबा जाखादों ना स' बेनिखायनो इंलिश मेकारानो होनना सानबाय आरो ओमफ्राय इंलिश मेकार बायदि खासे स्टारा माने आंखौ जेनेबा आंनि स्पन्सरशिपनि थाखाय आंखौ कल खालामदो ओरैबायदि जाम्बा बनायदों आङो माने आं माने बेग्रा जाफ्लांबाय आरो ना एसे आं गाहाम फ्लांदों आरो आंना सार जालायबाय मा बुङो मा बुङा आदा बुङो ना सार बुङो जादों आरो ना सार बुंफ्लांबाय माने जोंहा बाय द वे बहुद मोजां नांबायबो आदाया बहुद फानि माने दुखु थानाय मानसिखौबो ओरै मिनिहोयो आरो ओमफ्राय आदानि भिडिअखौ नायदोंबा आङो माने दुखुआव दङबाबो डिप्रेसनाव दङबाबो आदानि भिडिअ नायबा मिनिफ्लांखायो आरो ना बिनोसै लोगोफोर प्रेंक खालामनायखौ मेहेर आदाया स' आं गाज्रि मोनाखै जास्ट फानिनि थाखाय खालामदों आदाया ओमफ्राय आदा नोंथांनो आं मोनसे बाथ्रा सोंसै आरो आदाया बिनि एन्सारखौ होनो हाथारनांगोन जिहेतु आंखौ थगायदों आदाया अके ओमफ्राय बे बाथ्रायानो जाहैबाय स' बेफोर गासैबो खोथा नाङा फ्रायानो मिथिनो हागौ बे बाथ्राखौ आं अनलि मेहेरदानियाव सोंदों आरोना स' प्लिज खोन्थानादे रावबो कमेन्टआव प्लिज खोन्थानादे मिथिदों खिन्थानाङा बे मोनसे सर्ट बाथ्रा आरोना मोनसे फार्स्ट फानि जास्ट गथ' फिसा बायदि जाथारो
ओमफ्राय बेखौ मेहेरदाया बुंथारनांगोन बे बाथ्राया जाहैबाय माने मेहेरदा बे बाथ्राया जाहैबाय माने मोनसे आलि अके मोनसे आलि आरोना सिद्दा आलि ओमफ्राय बेजों मोनसे बुस्थु थाङो आरोना ओमफ्राय बे बुस्थुआ दसे थांनानै गोमोरो दसेनो ओंखारो दसेनो स्रोब गोमोरलाय दसेनो ओंखारलाय स्रोब गोमोरलाय दसेनो ओंखारलाय माने भुत नङा दे आं दहाय बुंखाबाय भुत नङा गोबाङानो भुत होनना सानगोन गोमोरलाय ओंखारलाय मा जागोन बे नङा होमबा माने लोगोफोर भुत नङा माने मेहेरा भुत नङा माने मोनसे सिद्दा आलि दै बियो थांबाय थादों ओमफ्राय दसेनो गोमोरो गोमोरना आरो ओंखारो गोमोरना आरो ओंखारो गोमोरलाय ओंखारलाय बिदि जायो आरोना मा बुस्थु मार बियो आदा हायोबा रिप्ले होथार आरोना आं नेगासिनो रिप्लेखौ आदाया मा होयो नङा होमबा ओमफ्राय हायाबालाय मा खालामनांगौ दारि सिनायगोन लासै नामा लोगोफोरा आदानि दारिया देन्जार खाना आदायालाय दारिखौ सिनखाबाय दाखालि होमबाबो दारि सिनायखौ लाथ'ला दे जिखि जाया दा रिप्ले होबानो जाबाय दे हायोबा आरोना माने बहुदि गुरै कुइसन दे बियो माने फ्रायानो मिथिनो हानाय माने बिखौ फ्रायानो मिथियाबो जानो हागौ मानोना 40%सो मिथिगोन आरोना 50-60% मिथिया आरोना बेखौ माने गोरा आरोना आंनि मथेबा स' दा बुंथारबानो जाबाय अके स' बेनोसै लोगोफोर दिनै भिडिअ स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा मा खालामनांगौ बेनोसै लोगोफोर लाइक एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय सोरफोर गोदान नायगासिनोबा अके मेंबायलै थगायजाना ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट ब्लग फैगासिनो माने गाबोन आं थांगासिनो जोंनि भेरियाव कलेजाव माने स्कुल उइक जागासिनो बेयाव जोंखौ इनभाइट खालामदों आरोना कलेजनि हिसाबै स' बेयाव जों थांगासिनो ओमफ्राय ब्लग फैनो हानाय आरोना नायनोसै मुड जादोंबा बनायनोसै ब्लग बरियानो ओमफ्राय सेयार खालामबानो जाबाय लोगोफोर अके भिडिअखौ ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायगासिनोबा साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय अके स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअजों स' आजके लिए बाय बाय गाइस बाय बाय लोगोफोर बाय बाय